मंत्री एमएलए इंगलिशे दंगिन हारमुं बरक ताबुक चिनियो पेट्रोलियम निबागे कक किसाया अमहाय कक सामानी अबदेलेकिनो कुबैया अबदेलेकिनो ताताल कक अमहाय के कक सिंचाई तंगके बेलेकिनो चावे गणतंत्र देशे जतन जानजनि मुसलमानी पार्टी खैमुमाना तेरा चिनि आईपीएफटी के सुदरत पार्टी हेगो राजनीति खैमुं चिनि नाहारमुंया चिनि नाहारमुंगा चिनि प्रसाद थाना चिनि खिनांगा चिनि प्रसादके गुसुं रत्न बाहायके गावनि बागै चिनि फ्राय कामथाय जागा खालामनो बिथांमोन नाहारमुंसे आईपीएफटी नाहारमुं नाहारमुं जोङो पार्लामेन्टआव कन्टेस्ट हेगो जोङो चंगारिबो ताबुक बादायलाय दङ दाफोरखौ बुहुसं जों सानो चिनि आईपीएफटी नाहारमुं टिप्रालेन सालो इमान जों टिप्रा सताफानि जत बर्म समानो जे अरंका पार्लामेंट सारा एबा केंद्र सारा चिनि टिप्रालेन रुई मान्या बेबायदिनो जों विधानसभानो आसिक नांगौमानि निवानसुया एबा बे गुरुनि चंगारियाव मासुक नांगौमानि निवानसुयानिनो जोङो पार्लामेंटनि जे इलेक्शन दुईटा सीट त्रिपुरा राज्यनि गायसर जेनेरेल लोगोसे एसटी सीट दुईटा सीटआव जों चिनि आईपीएफटी सं प्रार्थी एबा कैंडिडेट रिखा आरो नाहारमुङानो जे जों गोसोगेथाना पार्लामेन्टआव थाङो चिनि त्रिपुरानि ककना जों सायमानानि बागै